हेलौ लोगोफोर आं दिनै आब'मोनाव दंफैयो ओमफ्राय आङो नोंसोरनो फैनायखौ खिन्थानाय जायासै दा आं खान्थाल लांनो नागिरदों आरो न'आव नोंसोरनो खिन्थानो नागिरदों आं नै खान्थाला इसिना नायलाय एन्जार मोजां जानाय ओमफ्राय दा न'आव लांनो नागिरदों थाइबासो लांखानोसै नै गोमोन खान्थाल दावा होनो बेखौ लोगोफोर खान्थाल दावानो बे ओमफ्राय बेसेबां देनजार दं हमखांनांगौ हारसिंनो जाजोबनो हायो आरो थाइसेखौ ओमफ्राय नै नैबो गोमोन दङ थाइसे नै बे गोमोन बे नै नै बेखौ लांसै हिमालय बेखौ लांसै ओमफ्राय माखासे हानबावनो नै सेस ओरैबायदि फिथाइ एसे माबाबावबाय ओरैबायदि फिथाइ जेव जेव जेवमोन बे खान्थाल दावा होननाय अयथासार थायो आरो नै फिसालाया हानगासिनो आंनि आब'नि फिसाला ओमफ्राय आं दा न'आव गैया आब'नावसो आलासि जाफैदों ओमफ्राय फैनायखौ होलायलायासै आरो आं बैजों थांलाय ओइजों लामा गाज्रिखायनो फैनायखौ होलायलायासै आरो आं लोगोफोर ओमफ्राय दा नै खान्थाल लांनायखौल' दिन्थिबाय ओमफ्राय बेयाव थाइजौबो लांगोन थाइजौबो खान्थालबो लांसै दा गैया नालाय थाइजौबो खान्थालबो बेखायनो दा थाइजौ खान्थाल लांनो नागिरदों आं मा थाइगिर नैबे आब'नि फिसाजोआ ओमफ्राय नैबे दावबायसा खान्थाल जायैनि नङाबा बेसे बुरजा जायो आखाइजों खिथालाय आयौ ए दालाय फिसाजों माबायो नामा जाजाबाय नै दावबाया माबा आब' जेजे होनलायो रैला दादा लाबोसिगोन खान्थाल जानो बिगासिनो गथ'आ दावबाया ओइ फिसा फिसाखौ थाइनैसो हानदोरा थाइनैबा थाइथामल' जादों आयो खान्थाल जानो होननानै खान्थाल जानो खान्थाल इजा मोनो आयौ न'आव फोमोनहैगोन आंहा आयै नैबे दख्राया बेखौ मानो हाया नासै जाबायलै थाइबा लाबाय नै खान्थाल बिफां गोनाङाव खान्थाल बिगुरल' जाजोबो आरो ओरैबायदि जानायानो अमाया नायनो साइसखा लोथो खान्थाल जाग्रा अमा इसिना खान्थाल जायो नै मोनथावथाव जानायाव हनै आथा नांगोन नों रोङालै बाबा होद आयं सोखाबायलाय आयं सोबाय गोथां नुजासो होनबाय गोमोन थाइसे मोनबा लांनो गैलालै सिमोरा हाबना माखो डिस्टार्बल'
사파자 아 타워 타사라 타도네 गोरलै बायदि नुयो आरो ओमफ्राय साननै साननैजों मोनो दिनै हानलायबाय गाबोन मोननोसै दुख्राबासो मोनो दा राजा आदैनाव दुख्राबासो मोनो ने थाइजौ खान्थाल लाजोबबाय ने थाबायसा रागा खरासो जाबाय मानसियानो जोगोनार बिजौबो लांनो नागिरदों आं जा मोजां मोजां दं जोगोनार बिजौआ खानानै लांफानोसै सिखा लानांगोन ना ने दाबा खानायाव आथारगोनलै बियो बावनो था बावनो ओयाव खा होनदों नै जोगोनार बिजौ दंजोबो इयाव जा मोजां मोजां दंखायो मद' नै खादै बेखौ आइदि हनै मोजांथार बेखौ मोजांमोन मोजां मोजां थाजा लांनोसै आङो औ जोगोनार बिजौखौ बिबारा जा मोजां फिथाइयानो थायाखैदां ने मैफ्राय माबानानै होबा मानलागोनलै बेयाव जा मोजां मैफ्राया एसे दंजोबो नैबेबो मोजां नै मोजां दंखा मोजां ल'खालै आयै थाजा हाग्रा इयाव दंजोबो नै इयाव सेस जोगोनार गोजा लेरनो दबायसायालाय जागोन ना जाया दबायसा हो आयौ जायानो नै सु दङ दाफैदे बाबा आब'जों थांदो आब'जों जोंखा खाननो नै फैद' सासे थान्दा गारि गाखोनानै थाबाय नालाय